साखि महरै थांनानै बेफोरबादिनो बिसोरो हादोर बेङो जोंनि गोजोन लाबोयो बिसोरो हादोर बेंगिरि नङा बिसोरो सोबख्ल'सुलासो बिसोर सोबख्ल'सुला समाज चन्दन सनामुलियानि सुजुनाय इनकाउन्टार दमधर बसुमतारीनि गोरबोनि दागो आं जेब्लाबो आखाइ दिखांगा साब इन्सपेक्टर लिंकां बसुमतारी आरो चन्दन सनामुलियानि बिदिन्थानि गेलेनाय बे गंथाम नायजाबखौ रायजोफोरनि सिगाङाव दिन्थिनो थाखाय आलायारन थियेटारआ जागायबाय थालिम नों मिथिगौ नङाब्ला नों जेलनिफ्राय मानो खारखोमादोंमोन मानो जोबथि खेबनि थाखाय बुंदों आखाया गोजौआव दैखां नङाब्ला आंनि आखाइनिफ्राय पिस्तला चिरांनि बिजनी फानबारियाव थांनाय 2019 मायथाइयावनो जोनोम मोननाय आलायारन थियेटारआ देग्लाय 4थि बोसोराव आगान होबाय। आलायारन थियेटारनि बिगोमा उपेन्द्र खेरखातारिया मिथिहोनाय बादिब्ला गोबां गागि राफोद महरगिरिफोरखौ लानानै बे बोसोराव नायजाब दिन्थिनो साखाफारा जाबाय। गोजोन लाबोयो बिसोरो हादोर बेंगिरि नङा बिसोरो सोबख्ल'सुलासो बिसोर सोबख्ल'सुला समाज दिनै जुलाइनि 26 मंगलबार गोथार सान मोनाबिलियाव 2022 आरो 23 मायथाइनि आख्रा एबा तालिमखौ दिनै जागायजेनबाय गांथाम नायजाब लानानै जेरै चन्दन सनामुलियानि एनकाउन्टार आरो पद्मधर बसुमतारीनि गोरबोनि दागो आरो गांसेया जाहैबाय बिदिन्थानि गेलेनाय बे गांथाम नायजाबखौ लानानै देग्लाय बोसोराव रायजोफोरनो आं दिन्थिनो थाखाय गाजा गोमजायै ओंखारबोदों आरो देग्लाय आङो फिलारफोरखौबो बेफोरबायदिनो मोजां मोनदों दिनै गिबि हिसाबै एनकाउन्टारखौ बेखेवजेननायाव जा दृश्य मोनसे खालामनाय जादों बेखौबो आं मोजां मोनदों दा गासै आंनि फिलारफोरा दिनै नुजाथिफैनायनि थाखाय आं बिराद मोजां मोनदों आरो दिनैनिफ्राय आंनि रिहार्सेलआ गाजा गोमजायै जालांसिगोन आरोखि गाहाय फावखुंगुर हिसाबै दिनेश रामसियारि आरो निजोम दैमारि लोगोसे गुबुन बेफोरबायदिनो गुबुन थियेटाराव थानाय धनिराम बर' होननायखौ लानाय जादों आरो एक्ट्रिस हिसाबै राधिका मसाहारि आरो माइनाव खेरखातारि आर्ट्स आरो साइन्स फरायग्राफोरनि थाखाय मोजां खौरां 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि थुक्राझार जे.डि. उइलियाम्स हायार सेकेन्डारि स्कुलाव HSLC आनजाद उथ्रिसारफोरनि हायार सेकेन्डारि सेथि बोसोर थाखोनि थाखाय मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ होनो हानाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे फरायसालियाव सोलोंथाइ होनाय जायो। बे फरायसालियाव आलादा हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबु दं। गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ लानो थाखाय जे.डि. उइलियाम्स हायार सेकेन्डारि स्कुलाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मोनथिनो थाखाय जानबुं नम्बराव खौरां ला 99577172276 97065045570 93657590885